खुलुमबाय स्टुडियो आं दाइरं राजीव बसुमतारी बे समाव बिटिआर हालामनि थाखाय एबा बर' रायजोनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफानि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन दफाया आरो बे मोनसेया जाहैबाय बिटिआरनि सीमा बारिनाय आरो बिटिआरनि सीमा बारिनाया दिनै जाफुंसारबाय दिनै रोखा जाफुंसारबाय बिटिआरनि सीमा बारायनाया बे समाव फिन फोरमायबावदि दिनै बिटिआर हालामनि थाखाय एबा बर' रायजोनि थाखाय मोनसे गिदिर खौरां आरो बर' हारिनि थाखाय मोनसे दिनै जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथाखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि बिथांमोना खौसेयै जानानै बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानिनो देरसिन बाहागो महरै बिटिआरनि सीमा बारायनाय आरो बे दिनै जाफुंबाय होनना जों बुंनांगोन मानो होनबा दिनै बिटिआरआव गासै 47टा गामि थामहिनबा थांनाय साननैसो सिगां रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 47टा गामिया बिटिआरआव हाबस'नाय जासिगोन होनना बुंदोंमोन नाथाय बेखौबो लानानै गोबां दैदेनगिरि बिथांमोना बिटिआरआव बेफोरबायदि गामिया हाबस'ना होनानै दान्थे बिदान्थे खालामनाय जादोंमोन मख'जाथावदि बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ मख'जाथावदि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथां धीरेन बर' बिथाङाबो बिटिआरआ मालाबाबो एबा बिटिआरनि सीमाया मालाबाबो बारिया एबा गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंमोन सासे सागानगिरि धीरेन बर' बिथाङाबो नाथाय दिनै बिथांनि बुंनाय बायदि जायाखै मानो होनबा दिनै बिटिआरआव रोखा दिनै गभर्नरनि नटिफिकेसन ओंखारबायदि गासै 47टा गामिया बिटिआरआव हाबसनबाय आरो बे 47टा गामि सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 47टा गामिया उदालगुरिजों सामलायजासिगोन एबा उदालगुरियाव सोसनना दोननाय जाथ'बाय होनना बुंनानै बे समाव गभर्नर नटिफिकेशनाव रोखा फोरमायदों बेखौ लानानैनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया फन कलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजोंबो फन कलनि गेजेरजों मोगा-मोगि खालामनाय जादोंमोन आरो बे मोगा-मोगियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायदि 47टा गामिनि अनगायैबो आरोबाव मोन 19 गामिया बिटिआरआव हाबसनगोना बेयो रोखा आरो बेबायदिनो लासै लासै हाबसनगोना बुंदों मानो होनना बुङोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 60 गामिया बिटिआरआव हाबसनगोन आरो मोन 19 गामिया आद्रा दंबावो आरो बे आद्रा थानायाबो फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिआरआव हाबसनगोन होननानै रोखा बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायबावदों थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायबावदि बिटिआरआव एबा बिटिसिआवहा 40निफ्राय गासै 60 बियाब जागोन थामहिनबा आथिखालाव बिटिआरआव गासै 40 बियाब दङ आरो बे बियाबा 40निफ्राय 60 जागोनाबो लासै लासै जागोन एबा थाबैनो जागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायनायखौ बे समाव फोरमायदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि फन कलनि गेजेरजों बिथाङा रोखा फोरमायदों फिन फोरमायबावदि बिटिआरआव गासै 47टा गामिया फिन आरोबाव हाबबावबाय बे समाव फिन फोरमायबावो सनितपुर आरो बिश्वनाथनि गासै 47टा गामिया दिनैनिफ्राय बिटिआरआव हाबनाया रोखा जाबाय आरो बे बाथ्राखौ एबा नटिफिकेशनखौ गभर्नरनिफ्राय होदों आरो गभर्नरनिफ्राय रोखा फोरमायदों बेयाव जेसेबां नुदों गासैबो बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामिफोरा गासै 47टा गामि दङ आरो बे 47टा गामिया गासैबो जोंनि बिटिआरआव हाबबाय बिटिआरआव हाबनायनि लोगोसे उदालगुरि जिल्लाजों बे सामलाय जाथावगोन होननानै बे समाव गभर्नर नटिफिकेशननिफ्राय जों मिथिना मोननाय जादों फिन फोरमायबावदि बर' हारिनि थाखाय दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान आरो बिटिआरनि बे सीमा बारायनायखौ गोबां दैदेनगिरि गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना दान्थे बिदान्थे खालामदोंमोन जे बिटिआरआ मालाब्लाबो एबा बिटिआरनि सीमाया मालाब्लाबो बारिया होननानै फोरमायदोंमोन नाथाय दिनै बेफोर गासैबो फैमाल जाबाय जाय बिथांमोना बिटिआरनि सीमाया बारिया होनना बुंदोंमोन माब्लाबाबो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सीमाया बाराया बुंदोंमोन दिनै बिथांमोननि बुंनाया फेलें जादों मानो होनना बुङोब्ला आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो फोरमायदों फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिआरनि सीमाया बारायगोन होननानै आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमोद बर' बिथाङाबो रोखा फोरमायदोंमोन थाबैनो माखासे गामि 60टा गामिया बिटिआरआव हाबसननो थांगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदोंमोन आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङाबो फोरमायदों दि
बिटिआरनि बियाबा 40निफ्राय 60 जानो थांगासिनो होनना बुंदों आरो बे बाथ्राखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो रोखा फोरमायदों दि फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिआरनि बियाबफोराबो बारिनो थांगासिनो दं होननानै बे समाव फोरमायदों आरो लोगोसे माखासे जाखिनि आरो दफा दं बे दफायाबो थाबैनो जाफुंनायाव आसा दं होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे थांनाय साननैसो सिगांसो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन दि बिटिआरनि दफाफोरा जुदि मेक्सिमाम जुदि जाफुंसार जायाबा एबा मावफुंसार जायाबा सोमावसारनायनि थाखाय बाध्यता जागौमोन होनना बुंदोंमोन नाथाय बेनि सानसे उनावनो दिनै नटिफिकेशननि एबा बिटिआरआव गासै 47टा गामि हाबनायनि नटिफिकेशना दिनै रोखा जाबाय बे समाव फिन फोरमायबाव बर' हारिनि थाखाय दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान मानो होनबा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि बयनिख्रुइबो देरसिन दफा होनना बुङोब्ला बे जाबाय बिटिआरनि सिमा बारायनाय आरो बे बिटिआर गोरोबथानि बे सिमा बारायनाया दिनै रोखा जाफुंसारबाय मानो होनबा दिनै नोंथांमोना बेयाव डिसप्लेआव एबा ग्राफिकनि गेजेरजों नुना मोनदों जे बेफोर जेसेबां ग्राफिकनि गेजेरजों नोंथांमोना 47टा गामि नुनो मोनदों बे गामिफोरा मोनफ्रोमबो एबा 47टा गामियाबो उदालगुरि जिल्लायाव हाबसननाय जाबाय आरो उदालगुरि जिल्ला हिसाबैनो बे मोन 47टा गामिखौ सामलायनाय जासिगोन होननानै रोखा फोरमायदों गभर्नर नटिफिकेशननिफ्राय बे समाव फिन नोंथांमोनखौ बे नटिफिकेशनफोरखौ ग्राफिकनि गेजेरजों नायलांनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।